नोगोरारि डिस्ट्रिक्टआ जाबाय जोंहा क'क्राझार, पस्ट अफिस जाबाय कारिगाव, गामिया जाबाय जोंहा 6 नं बासबारि। जों दा बेंगालराव दङ। मानि थाखाय होनबा लकडाउननि थाखाय जोंहा प्रब्लेम जानानै दं। जों दा आसाम बिटिसि सरकारनिफ्राय जों दा अनसुंथाइ लुबैदों। मानि थाखाय होनबा जानाय थानायनि थाखाय बिराद प्रब्लेम जानानै दं। दा लामा सामा ओंखारनो हाया। मानि थाखाय होनबा बे लकडाउननि थाखाय पुलिसफ्रा बिराद स्ट्रिक्टआव खालामनानै दङ। ससे लामा ओंखारबानो जोंखौ लावथि लानानै बुनोसै। बिनि थाखायनो जों दा बिराद प्रब्लेमाव दं। जोंहा जानाय थानायनि थाखाय बिराद प्रब्लेम। जोंहा साननैजों बोथिसेल' मोनजायो। बिनि थाखायनो जानाय थिग गैया, दै लोंनाय थिग गैया, आरो ओरै फारसे थानायनि थिग गैया। बेनिखायनो जों दा आसाम सरकारनिफ्राय अनसुंथाइ लुबैदों आरो आखायाव दा थाइसेबो फैसा गैया। बेनि थाखायनो जों दा आसाम सरकारनिफ्राय अनसुंथाइ लुबैदों। आसाम सरकारा एसे आखायाव लाबा मोजां जागौमोन बेखौ सानदों। दा न'आव थांनोबो ओरै गारिबो बन्द' आरो ट्रेनाबो बन्द'। बिराद दुखु जारलायाव गोलैनानै दं। एसेनोसै।